खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडियोआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं स' दिनै मोनसे आङो होफेरथारै भिडियो होनो नागिरदों आङो बेबादि भिडियोखौ आङो होफेराखै नोंथांमोना थाबैनो बेखौ आंनि भिडियोनि गेजेरजों नुनो मोनगोन आरो बियो जोंनि थाखाय साननो गोनां सिन्था खालामनो गोनां बाथ्रा नै बेखौ नायनानै लाग्रोदो। आंनि मुङा जोंसार हाज'वारि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उल्थापानि ओनसोलनि ब्रह्मपुर गामियाव आंनि न'आ थांनाय सुनिबार बारायाव आंनि बिसिया गोमानानै दं दासिमबो नागिरबाबो मोनाखै बेखौ सोरबाफोर नुबाय बायोब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बार होदों बिनि मुङा रसना बसुमतारी बुङो बिनि बिमा बिफानि गामिनि नामा हग्राजुलि खासिबारि होनो दा बिथाङा सोर हौवाजों थांदों ना सोरजोंबा खारलांदों बेखौथ' जों दा मिथिला माने थांनाय मानसिफ्रा बुंदों जे सोरबा गुबुन हौवाया लांफैदों होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोंबो खाथि खाला नागिरदोंमोन कन्टेक्टबो लादोंमोन नाथाय मोननाय जायाखै बेनिखायनो सोरबाफोर मोनोब्ला अननानै नैबे कन्टेक्ट नाम्बाराव फन बुना खोन्थाहरबानो जाबाय। नुबाय बुजिबाय गथ'नाया मा एन्टि ससियेल एक्टिभिटिस बियो मोनसे दा बेखौ फिसाया रोखा फोरमायबाय आरो आङो स्क्रिनाव नाम्बारबो होनानै दोनगोन बिथांमोना सोर बेखौबो फट'जों लोगोसे हौवाबा हौवा सिनायखाबाय हिन्जावखौबो सिनायखाबाय आरो लानानै खारग्राखौबो सिनायखाबाय अब्लाबो बिथांमोनखौ आलादा पार्ट खालामनानै आङो नाम लिरनानै होगोन आरो बबे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनांगौ बेखौ स्क्रिनाव होगोन दा आं बेबायदि भिडियोखौ बानायफेराखैमोन आंनि बे इउटुब चेनेल जिबि ब्लगाव नोंथांमोना बिदि भिडियो नुफेराखैमोन नाथाय दिनै बानायदों खारना मा दिनै एसे इउटुबार आंखौ बिथांमोननि न'खरा बे भिडियोखौ बानायनो थाखाय खावलायहरदों आच्छा दे बे मोनसे समस्या जानायखौ समाधानाव लाबोनो थाखाय आरो बेजों लोगोसे वान अफ द मोस्ट इम्पर्टेन्ट थिं इज दैट बीइंग ए इउटुब और ससियेल मिडिया क्रिएटर सासे आङो ससियेल मिडिया क्रिएटर हिसाबै आंखौ क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा बुंहरदों जे नोंथाङा जों नोरै थांखि लादों जोंनाव मोनसे लेखा फैदों क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादाव मोनसे लेखा फैदों नैबे उल्थापानिनि ब्रह्मपुरनि जाय सुबुं न'खरनि बेयो मोनसे गसर गाबफैदों जे बेंगालराव थाफानाय आंनि अनजालि बिसिया गोमादों होननानै गसर गाबफैदों दा बे हिसाबै क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा बे हाबाफारिखौ आखायाव लानानै आंखौ होनहरदों इउटुबार हिसाबै जे बेखौ भिडिअ'आव होना होदो आरो बेखौ नाम्बार होनानै फटकफोरखौ होनानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंहरदो जाहाथे बिथांजोआ थाबैनो फैथों फिसायनाव आनि थानि सोरजोंबा खारला लांनायखौ रावबो लुबैया आरो जायफोर बिथांमोना बेफोरबादि एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव जड़ित जानानै दं नट अनलि फिमेल बाट मेल अल्सो हिन्जावफोरल' नङा दै हौवाफोराबो बे खोथाखौ गोख्रों भाबै क'क्राझार जिल्ला बर' माहारि फरायसा आफादा बुंदों नाथाय बीइं ए ससियेल मिडिया क्रिएटर आङो बिथांमोननि बुंनायखौ एक्सेप्ट खालामो आइ एक्सेप्ट इट दा बेखायनो आं बिथांमोननि जानानै आङो बुंदों जे समग्र बर' जाथिनि गेजेराव जायफोर बेबादि जड़ित जानानै दं हौवायानो जा हिन्जावानो जा बिथांमोनखौ आरो नैबे दा बावै जानानै थांनाय बे बर' माहारि फरायसा आफादा क'क्राझार जिल्लाया बेखौ निन्दा खालामदों लोगोसे गोख्रों वार्निं होदों बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिस हाबाफारिफ्राव बिथांमोना लोब्बा दाथाथों आरो फैगौ समाव
बेफोरबादिनि थाखाय क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा गोख्रों थांखि आखायाव लानो थांगासिनो दं बे खोथाखौ फोरमायदों। आरो दिनै जों बे गोग्गो समाज दानो थांनायाव बेफोरबादिया माखासे समाजाव बेले बेजे लाबोयो, रायजोफोरनि गेजेराव बेले बेजे लाबोयो। बेखायनो फैबाय थानाय इयुनाव जिहेतु जोंहा बड'लेण्ड मोननांगौनि थांखियाव क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा सेन्ट्रेल बन्स'नि बिथोन बादियै बयखौबो दिनै खावलायदों, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानायखौ गावसिनि बेन्दोङाव थानायखौ खावलायदों जे जोंनो बयखौबो बड'लेण्ड सोरजिनायाव नांगौ। जाम्बा हक सियान हक, सालाक हक साख्रिआवला हक साख्रि गैयि हक, बेखार हक, उन्दै हक गिदिर हक, गासैखौबो नांजोबगौ होननानै। दा बेखायनो बेफोरबायदिया दाजाथों, मोजाङै मोजां संसार जालांथों। आरो जोबनायाव क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादा बेखौनो बुंदों जे इसोरनाव आर'ज गाबदों जे बिथांमोना मोजाङै मोजां थाथों, जाहाथे जेबो एक्सिडेन्टेलि जेबो दाजाथों आरो न'आव थाबैनो गिदिंबोफिननांगौ होननानै बुंदों। जुदि गिदिंबोफिनाब्ला बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन बेखौ फोरमायदों। दा बेखिनिखौनो आं फोरमायबाय। दा नोंथांमोन रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे बिसोर हौवा आरो हिन्जावखौ जेराव मोनो बेयावनो जुदि नुबाय बायदोंब्ला बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव फन खालामनो हागोन आरो आंनावबो कमेन्ट्सआव लिरहरनो हागोन। दा एसेनोसै, फैबाय थानाय उनाव मा आपडेट होयो बिथां सारमोना, क'क्राझार जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना, बेखौ आङो होगोन। दा एसेयावनो आंनि बुंनायखौ फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।